चित्रगुप्त देलाय बुंलाय दिनै आंनि बेसेबां खामानि दं साबैसे जिउमा लाबोनांगोन आरो बबेनिफ्राय मा जायगानिफ्राय लाबोनांगोन माबार खिन्थादो दानो लायना फैनोसै आं नोंथाङा दिनै सासे थब्ला मुंनि मानसिखौ लाबोग्रोनांगोन बिनि उनाव मा मानो सिरि थाखो बिनि उनाव सोरखौ लाबोनांगोन बुंखादो नङाब्ला बिजाबखौनो हरदो खेबसेनो लाबोखानोसै आं नायै ना मा होनो नाफाम आंलाय माथो बुंबावनोब्रा बिजाबखौ मोनब्ला खामानिया थाब जायो आरोना खामानिया थाब जाबा जोंबो थाब फैफिननो हागोन आरोना थाब फैनो हाबा थाबनो जाना थाबनो दो उन्दुनो हागोन आरोना नोंनि खोथाया हसामार दे चित्रगुप्त बिजाबखौ हरदो महाराजा बिजाबखौथ' हरनो हानाय नङा मानोना गोजौनि गोराया बिदि बिथोन होआखै आं मुं लागोन नोंथाङा बेखौनो लायनांगोन बिदिसो होमबा दे जायो बिदिबाबो सोरखौ लायनांगौ बुंदोंमोनलाय खावब्ला ना मा होनदोंमोनलाय खावब्ला नङालै थब्ला औ थब्ला नाफाम मुंखौ गोसोआव लाखा आं बावनोबो हागौ दालाय बहा दं बिलाय दायो बियो फोथाराव दं हालेवगासिनो बियो गोख्रै लानानै फैदो महाराजा नंगौ नामा बिखौ दानो लायना फैनोसै आं थौदो नाफाम जमराजायाखि बिदि जायोलै गोथाव मोनजायै बिराद अलसे जाबाय बिसोरो नाफाम बै मानसियानो जागोन थौ बिनि खाथियाव थांनोसै ओइ जों फैलाय जों फै नोंखौनो बुंगासिनो आं सोर जाखो सिनाय मोनासै आं माबा नाटक खालामग्रा बायदिसो नुदों माथो खसाबफ्राबो हसा बायदि नांदों आं रावबो नाटक खालामग्रा नङा आं जाबाय जमराजा नोंनि जिउखौ लानो फैदों आं बिदिब्ला नों जमराजानि फाट लादों जा समायखादों नोंखौ गोसोम बन्दादा आं होनबायना आं नाटकनि नङा आं जाबाय जमपुरनि राजा जमराजा थौ नोंखौ दिनै लांनो नांसिगोन थौ थब्ला आंनि मुङा थब्ला नङाना आंनि मुङा जाबाय गान्दुला मा नों थब्ला नङा नाफाम माथो बे थब्ला नङानो चित्रगुप्तआ होनदोंमोन माथो थब्लाया हालेवगासिनो होननायालाय होनदोंमोनथ' आरो नाथाय बेथ' थब्ला नङा बिदिब्ला जोंना समा लस जाबाय थाबनो थांनो साननाया बोरैबासो जाबाय माथो दालाय मा खालामबाव नोङो महाराजा बबाव नागिरना मोनबावगोन नों जेबो सिन्था खालामनाङा आं दंना थब्लाया जेराव थाबाबो गोबाव जाबाबो थाबनो नागिरना दिहुनगोन आं र' बिजों रायलायग्रोनो आं बिदिब्ला नों थब्ला नंमारा आरो आंनि मुङा थब्ला नङालै गान्दुलासो थब्लाया बै बिफां सिङाव जिरायना दंबाय थायो बिदिब्ला बैसो थब्लाया थौ होमबालाय बेयावनो थांनोसै नाफाम थब्ला होनाया नोंनो आंनो नोंलाय सोर जाखो गोसोमसोमनो बिदि सान्दुं बेरायबाय थानायखायनोथ' गोसोम जालांबाय अपमान आंनि अपमान खालामदों नोंखौ दानो आंनि गराजों खर' बुखावगोन आं हामालै महाराजा हामा बिदि रागाजोंनो हामा दा गदाजों बुजाना थैलाबायबा मा जानांगौ जाखो ओंहो आं मानिया आंखौ गोसोम बुंदों बियो होथारगोन आं बिखौ गोसोमखाय गोसोम बुंबाय बेयावलाय मा दाय जाखो बेफोरखौ दोनथ' आंखौ मानो नागिरफैदोंमोन नोंसोरो मा खामानि दं आंजोंलाय आरो नों सोर आंनि मुङा जाबाय जमराजा आरो बे आंनि लोगो नाफाम जों नोंखौ लानो फैदों नोंहा थैनांगौनि समा जाबाय नोंखौ जमपुरायाव लांनो फैदों थौ गोख्रै जों थौ मा जाम्बा बुंलाबायदों जमराजानि खसाब गानबानो जमराजा जायो नामा आरो जमराजानावथ' मैसोसो थायो बेथ' लरग'ग गरायसो माथो बियो आंखौ मा होनदोंलै बेखौ जोगासिनो बिरफानोसै नामा हामालै हामा नों जोबोद थैगोनसो माथो बिलाय आं रायलायगोन ना र' बिजों ओइ थब्ला थौ गोख्रै नोंहा थैनांगौ समा जाबाय थांनायाथ' थांगौमोनलै दानो नाथाय आंना बिसिया बे फोथारखौ हालेवनो होदोंना दिनै सानसेखौ नेथ'दो गाबोन थांनोसै आंनि बिसिया जोबोद रागा खराखा आं जोबोद गिखायो हालेवाखै होननानै मिथिब्ला थैबाबो रायबाय थागोन आंखौ नंगौ नामा अब्लाथ' गाज्रि जाबायना घटनाया मा खालामनो नाफाम दिनै सानसेखौ नेनोसै नामा महाराजा बिदि नेमाखै जायो बि दानो लांनांगौ बेखौ नङाब्ला जानाय नङा ओइ थब्ला थौ फैनाय जोनोमाव हालेवबाय था
नोंसोर बाथ्राखौ बुजिमाराखै आंहा उसुबिदा थांनो हाथ'आ होनदों नोंसोर एथ'ग्राब लांथारनो लुगैबायब्ला आंनि खामानिखौ मावना होदो होनबालाय आंनि हाखौ हालेवना होदो आं हालेवाथ' सानसे लाखागोन नोंसोर सानै थाब हालेवनो हागोन बिदिबाबो जायोथ' आरो ना मा होनो नाफाम सानैजों हालेवनोसै नों बोरो आं नांगोलखौ हमनोसै आं मावालै बिदि खामानिखौ मावनोसै ब्रा थाब फोजोबना थाब लांनोसै बिखौ फै बिनि हाखौ लासै लासैनो थाबनो हालेवनोसै आबाद मावनो बानानै साख्रि मावबाय साख्रियावबो हालेवनोसो नांसिगोन बोरै जागोनलै बिदिजों जों हालेवखांबाय दानिया थांनोसै थौदो हे नोंसोर एवखांबाय मोजां जाबाय दे मोजां जाबाय आं जोबोर ओंखाम उखैबाय ओंखाम जाखांना थांनोसै नामा खामानिखौ जों मावदों ओंखामखौ नोंसो उखैदों बिराद फांफुं माथो नोंलाय जेबो ओंखाम ओंख्रि मोनजाया दानोथ' आंखौ नोंसोर लांखासिगोन बोथिसे थेब्राया जाना थांनोसै आरो थौना नोंसोरबो जानोबा ओइ नाफाम बुंनायखौला बियो थिगखौनो बुंदों हजोंथ' जोगोनार बिजौ रुनायसो बेयावनो गोथाव जालांनोसै नामा महाराजा नोंथाङा थारखौनो बुंदों बुंनायालाय होमबालाय जालांनोसै जागोन दे थब्ला नों एथ' ब्रा ब्रा जोंखौ नोंनाव ओंखाम जानो लिंबायबा मानो थाङा जानो थारैनो थांगोन थौ गोख्रै नै बेनो आंनि न'आ बेनो होनबा नोंनि न'आ दानिया जानाय लोंनायनि बन्दोबस्त खालामदो थाब थांनांगोन ना मोनजागोन मानो मोनजाया जानो नाथाय सिगां बुजाग्रो रायजोफोर हनै सिखाव फैदों आंनि न'आव गासै लांजोबसिगोन फैसाखौ माबार फै रायजोफोर माबार फै बोरो बहा सिखाव फैदों नै रायजोफोर बे गराय आरो बे गोसोम बन्दा खसाब गाननायानो माबार फै रायजोफोर माबार फै हनै थब्लायनाव सिखाव हाबदोंनो थौ बुख्रुबनांगौ सिखावखौ थौ रायजोफोर थौ महाराजा बियो जोंखौ फानदायबायसो माथो सिखाव होननानै मानसिफोरजों बुजा होनोसो नागिरबाय हनै मानसिफ्रा बुनोसो फैबाय दाना मा खालामबावगोन जोंलाय नों गिनो नाङा आंनाव मोनसे लामा दं लामायानो जाबाय खारदो बिराद मोजां लामा माथो महाराजा रथ' आंबो फैगासिनो आंखौ लांनो फैग्रा बिसोर जमरा जाबालाय मा जानो बे थब्लाया बयखौबो बाजायना हरखायो महाराजा बे थब्लायाथ' जोंखौ जोबोद खारहोबाय बिखौ नोरगाव लांना सावथ्रमनांगोन नों थिग खोथाखौनो बुंदों बिखौ उल्थालायना बिगुर जिरगोन हर जाजासिम बेयावनो थाथ'नोसै जेब्ला हराव थब्लाया उन्दुगोन अब्ला बिनि जिउमाया ओंखारगोन ना अब्लासो हमगोन बिखौ साला थब्ला दासो खाजाबाय नों जोंजों दालाय बबाव गबावगोन नों हगार आंखौ दानो हगार नङाबा मा जोंखौ रायजोफोरजों बुजा होनो नागिरदोंमोन ना बिखौ लाना थांनोसै नोरोगावसो बिखौ साजा हैनांगोन थौ थांनोसै चित्रगुप्त बुंदो दानिया सोरनि जिउमाखौ लायनांगौ थाबनो लायना फैनोसै आं थाबनो होननानै माथो मैया थब्लाथ' खम थखाय जाबाय जम राजा जानानै हालेवनो मोनबाय लासिंसिंलै महाराजा बेखौनो सानबाय थायो नामा चित्रगुप्त गोजाम खोथाखौ रायलायबाय थायो नामा दे बुंदो दिनै सोरनि फाला जमपुरियाव फैनायनि दिनै सासे बुरि मानसिनि जिउमाखौ लाबोनांगौ बिनि मुङा फावगालि थां गोख्रै लानानै फैदो आरो मियानि बायदि थगायजालाबायनाङा जम राजाखौ कि सोरबा थगायनो हायो नामा फैदो नाफाम थांनोसै
फावगालि बुंनाया नों नामा? औ आंनोथ' आरो फावगालिया नोंलाय सोर जाखो मानो फैदों आंनि न'आव? आं जाबाय जमपुरिनि जम राजा आरो आं नोंखौ लांनो फैदों। नोंहा थैनांगौ समा जाबाय। थौ थफादो जोंजों। जालायखो दानो थैनो जायाखै माथो आंहा। दालाय आंहा मा बैसो जादों थैनो? लासिं सिं एथ' बुरिबाय बैसो जायाखैनो बिहा फिसौफ्रानो हाबा जाजोब्बाय। ए नों आंनि मोखांखौ नायनानैसो बिदि बुंदों। आं दाबो सिख्लायैनो दं। दायो आं देलायथ'वाखै नालाय बुरि नुदों। आं बेफोरखौ मिथिया। नोंखौ लांनो होदों लांखानांगोन। नै जम राजा आदा आं दिनै थांथ'ला दे। आंहा गोदान गानग्राबो गैया। 50 बोसोर उनाव फैफिन अब्ला थांगोन आं। बुरिरिनो आंखौसो आदा होनबावदों। 50 बोसोराव खेबनै जोनोम मोनबावगोन नों। दानिया बारा बुंना लाथ'दो। होद बिसोर रायलायबाय थाथोंलै आं एसे बेरायना फैनोसै। होमबा आं दिनैनो थांथारनांसिगोन। दसेबो थानो मोनला। मोनलाथ' आरो। दे थानो मोनाबालाय माथो खालामबावनो। र' नों बेयावनो थाथ' दे। नों बे दिरुंखौ हमथ'लाय। आंखौलाय मानो खालाबायखो माबार खेव आंखौ। खेवा माथो आंनो आरो 50 बोसोर जिउ हरबाव अब्लासो खेवगोन आं। नङाब्ला बिदिनो थाबाय था। हामालै बिदि खालामनो। एफा थांबोबाय आरो 50 बोसोर थांना थाबावनो गोसो। मा खालामगोन 50 बोसोर थांना थाबावना? नोंथ' बेदरबो जानो हाखानाय नंला। नोंनि हाथायानो लल' लाला जाजोब्बाय। आंहा दाबो गोबां सिमां दं। माबार आंनो 50 बोसोर सम हो। बे बुरैयाथ' आंखौ हगारखानाय नंखाया आरो आं बिनो बिदि आरो 50 बोसोर समखौ अबाव होनो हागोन? माबा मोनसे सोलो बाहायनो नांसिगोन। ओमफ्राय बे नाफामा बबाव थांना थाहैखो? होगोना होआ बुंदो आंनो 50 बोसोर सम। बेखौ साननांगोन। नाथाय नायलाय नोंनि दिरुं खानाया एसे गुरै जाबाय। गोरा खाफिनलाय। बोरो बहा बुरि जादों? नै थगायजाबायना जाम्बि आंखौ दांनाय लोगो लोगो आंजों लोगोसे लाबोफाबायना जमपुरियाव। नों बिदिब्ला आंखौ लाबोमारबायसो। जम राजायाबो थगायसुलासो माथो। दे जाबाय दे फैबाय जेब्ला जमपुरिखौ नायलांनोसै। आरो आंनाथ' बोराया बेयावनो थाखागोन। नायहैनां र'। माथो खाजाबायसो महाराजा। आं बुंदोंमोन ना थगायजानाङा। जम राजाखौनो खालायनो हानाय मानिबाय आं बुरिखौ। जाबायलै चित्रगुप्त आंखौ माबार खेवफैदो। दा सोरबा नुबा लासिं सिं जाथारगोन। बेनिफ्राय नाफामा बोरो? जानो अबाव थाबोखोथाय बियो। दे माबार खेवदो आंखौ। आं दहाय माबे लामाजों फैदोंमोनथाय बावलायलांबाय आं। दा बोरै फावगालि न'आव मोनहैबावगोन आं? नै मानसियासो फैगासिनो बिनावनो सोंनोसै र'। ओइ मानसि बे फावगालि बुरिनि न'आ बबेथिंमोनलाय? हाबाब सोरनि गराय जाखो बेलाय? बिगोमा गैयि गरायसोनो मा बेलाय? धुर थां बिनिफ्राय। नों आंखौ सिनायाखैना? आं जाबाय जम राजानि गराय नाफाम। आं बाने एसे लामा आन्दायबाय। आं फावगालिनि न'खौ नागिरबाय थादों। आंनो खिन्थानो हागोन ना फावगालिनि न'आ बबेथिं दं? बे गरायालाय मा बुंनो सानदों? बिहा थारैनो रावबो बिगुमा गैया खोमा। नोंहा बायदिब्ला बिगुमा गैमाराना? फै बिदिब्ला नों आंजोंनो फैफा। बे मानसिया आंनि बाथ्राखौ बुजिमाराखै खोमा। आं फावगालिनि न'खौ नागिरगासिनो। नों आंनो खालि फावगालि बुरिनि न'खौ दिन्थिना हो। माबा बुंनाय जाखो? आंजों थांफागोनखौनो बुंनाय जादों खोमा। फै आंनि उन फै। गोथाव गोदै गांसो जाहोगोन आं। जुखामबो मोनजागोन। जुखामबो मोनजागोन? थौ बिदिब्लालाय दानो थांनोसै। मुलाफुर होननाय गामिया बेनो खोमा। चित्रगुप्त होननाय बादिब्ला बेनो जाथारनांगौ। दानिया बुदांनि न'आसो अबाव दंथाय? सोरनावबा सोंनो नांसिगोन।
ओइ फंबाय बुदांनि न'आ बबेखिनियाव मिथियो नामा? औ मिथियोथ' आरो बे गामियावनो बुदांनि न'आ। बे गामियाव होननानै आंबो मिथियोब्रा। बिनि न'आ बबेयाव थारमाने बबे दिगाव सा सानजा खोला सोनाब? अ बिनि न'आ सोनाबथिं दं आंनि न' खाथियावनो नांजाबना। नंगौ नामा? ओमफ्राय नोंनि न'आ बबेखिनियाव? बुदांनि न' खाथियाव। नङालै नोंनि न'सिम थांनाय लामाया बबे मोनसेया? जाय लामाजों बुदांनि न'सिम थाङो बै लामायानो आंनि न'सिम थांनाय लामा। नङालै। मा नङालै? मा जाम्बा मानसिलै नों? आंनि न'आ बुदांनि खाथियाव आरो बुदांनि न'आ आंनि खाथियाव बुंदों। बुजिया नामा? गोदाव सोराव मानसिलै नों। आसरित मानसिलै बेलाय आंखौसो गोदाव सोराव बुंलाबायबाय। जानाय नंला आं हारसिं नागिरनांसिगोन। साला बोराया गोथाव गोथाव जाहोगोन होननानै गारिसो बोहोबाय। खम सालाखि बोराय बियो। जुखाम जाहोगोन होननाया जिगाब गोरानसो जाहोदों। बेयाव बारा गोबाव थाबाय थाना जानाय नंला। ब्लड खारखुमानो नांगोन। मा जाखो महाराजा दिनै खामानियाव थाङाला नामा? माथो जिरायबाय थाखो? माथो बुंनो चित्रगुप्त आं बे खामानिखौ जोबोद बाबाय। सानफ्रामबो जिउमा लायनाय खारला खारलि जोबोद बानाय मोनबाय आं। बाबा गगोन नामा? जोंबा बाबाबो गवाखै। थांदो थां दिनै सासे मानसिखौ लायनांगौ। थांदो बेखौ गोख्रै लाना फैदो। ओमफ्राय नाफामखौ नुथाराखै माथो? बबेयाव दंहैयो बियो? खामानि बानानै खारखुमाबायसो नामा बिलाय? आंबो नुवाखै बिखौ। मालाय बिहासो खारखुमाना गयो। आंसो खारखुमानोबो हायै जाबाय। र' थांनि र' बै मानसिनि जिमाखौ लायनानै फैनि र'। मालाय नाफामासो उन्दु उन्दु मोनजागासिनो बियो। बेनो दां जायनि जिउमाखौ लानांगौ। नाथाय बिथ' जि दोदो उन्दुलांना दंथारो माथो। ओइ फंबाय सिखारदो सिखारदो। हाब मा सिखारथारालै बिलाय गदाजोंनो ज्रेम खेबनैसो होनोसै नामा? हाब जेबोआनो जाबावाखै माथो बिहालाय। मासे गोथौ उन्दुलांदों बिलाय। आरो फंनैसो होबावनांगोन बिखौ। आयु मा उन्दुनाय उन्दुखोलै बिलाय? कुम्भकर्णनि खुरमाफोरसो जायो नामा बिलाय? आंनो मेंगुलायबाय बिखौ बुयै बुयै। बियो सिरि मोनासै। आंबो दसे जिरायना थानो नांसिगोन। जिरायथ'ला उन्दुखानोसां। आयु बे मानसियालाय बहा थांखोनो? मोनखानाय दा बबाव नागिरबावनांगौ बेखौ आं। होद उन्दुना दिगदारसो जाबाय। बैथ' महाराजासो। महाराजा ओइ महाराजा आंसो नाफाम आं बेयाव दं महाराजा बिथिं। हाब आंलाय मा नाफाम खोनाखो? नाफामाथ' मोदोमोसो। बोरै खोनानो मोनखो नाफामखौलाय? बैथ' नाफामसो। सालाया बेयावसो आरामै दंबाय थायो। र' बिखौ हैथारनि आं मस्लाखौ। हामबायहाय महाराजा हामबाय। नोंथाङा फैबाय मोजाङानो जाबाय। ओइ नाफाम नों खामानिखौ गारनानै बेयावसो बेरायबाय थादों। माबायदि गरायलै नों? आंखौ बेरायनायसो नुदों खाजानायखौ नुवाखै। दाख्लैनिफ्राय बै बोराया आंखौ ओरैबायदि खामानियाव बाहायबाय मा बुंबावनो। घटनाया बिदिब्ला बिदिसो जादों। र' आं नोंखौ खेवनानै होनोसै।